आंनि मुङा चन्दन बसुमतारी आरो आंनि गामिया जाबाय सेलमारि। दायो जा इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेयाव जोंनि गामिनिफ्राय 90% जों माने इउपिपिएलआव भट मोननो हागोन। मानो होनना बुङोब्ला दिनै प्रमद बर' सरकार फैनायनि थाखाय जोंनि गामियाव गोबां डेभेलपमेन्ट फान्ड माने मोननो हादों। जोंनि गामियाव माने सिसि ब्लक लामा बे जादों आरो दै टेंकि बे जादों आरो कमिउनिटि टयलेट गंनै जादों आरो जोंनि बल गेलेग्रा बे फोथार बेखौबो मोजां साब सिखोनै खालामना होबाय। 7 लाख बेयाव रां होबाय आरो जोंनि बे मांखरसालि गोथै फबनाय बेखौबो हा खोनानै होदों। खोब माने रायजोफ्रा माने 100% माने जोंनाव भट होगोन। बहुद गोजोननाय दोङो जोंनि गामि सेलमारिनिफ्राय जोङो 90% भटखौ इउपिपिएलआव मोनगोन होननानै आसा खालामथारो। मा समस्थिनिफ्राय? बेयो जोंनि धनस्रि समस्थिनिफ्राय। जोंनि इउपिपिएलनिफ्रायथ' मथामथि 25निफ्राय 30 बिनि गेजेराव जोङो मोननानै 100% माने जों सिंगेल उथ्रिसार जानो हागोन जों बेखौ मिजिंथियो। जोंनि समस्थियावथ' खोब मोजाङैनो खामानि सोलिगासिनो दङ। 17 बोसोर सिगाङाव जाबायदि बिपिएफआ खुंबाय जोङो बेयाव माने गामियाव बिपिएफआ नैबे मोनसे स्किमखौ लाबोदों, नैबे मोनसे डेभेलपमेन्टखौ मावदों होननानै जोङो आसि दिन्थिनो थाखाय जेबो गैया। जोङो दायो इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगो माने जोङो जोंनि गामिनि बे डेभेलपफोरखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो दायो प्रमान दङ। जोंनि प्राइमारिया जाहैबाय बरिगाव प्राइमारि। जोंनि प्राइमारियावथ' दायो नुनो मोनदों नैबे जोंनि बे नोलोबारि आनसलिक बे बजार खलायाव जोंहा माने मडेल कलेज जानानै दङ आरो इउनिभारसिटि केम्पास बेयाव जागोन आरो लोगोसे जोंनि बे हाइ स्कुलाव बे हाई सेकेन्डारि जाबाय। आरो मोनसेबाव दंबावो जोंहा सुजित नार्जारि अडिट'रियाम हाउस बेबो जानानै दङ। बेनिखायनो जोङो दायो आसा खालामो 100% इउपिपिएलआ जै जागोन, बे 100% गेरान्टि।